Hello everyone, welcome back to my YouTube channel. आरो खुलुमबाय बयखौबो। दिनैनि बे भिडिअआवहाय आङो नोंथांमोननिसिम मोनसे मेडिकेल हेल्थ सार्भिसनि खुबै इम्पर्टेन्ट मोनसे टपिकखौ लानानै आङो बुंनो सानदों। मानो होननानै बुङोब्ला दानि मडार्न टेक्न'लजियाव मेडिकेल हेल्थ सार्भिसाबो गोबां आपग्रेड जानानै फैबाय। स' बेफोरबायदि गोरलै गोरलै बिसयफोरखौहाय मिथिना लानाया गोबाङैनो गोनांथार। दाबोनो जोंनि बर' हारिफ्रा गोबाङैनो गामियाव थाग्राफ्रा हस्पिटालफ्राव थाङोब्ला गोबां आन्दायो, मिथिया मबे बेरामनि थाखाय मबे डक्टरखौ दिन्थिनांगौ बेखौहायबो मिथिया। स' बेफोरखौ मिथिना लानाया गोबां गोनांथार। हस्पिटालाव गोबां स्पेशलिस्ट डक्टरफोर थायो, गोबां डिपार्टमेन्टनि डक्टरफोर थायो ना। स' मबे डक्टरफ्रा मा रगखौ नायो, मबे बादि पेशेन्टफोरखौ नायो बेफोरखौहाय आङो दिनैहाय मोनसे नोंथांमोननोहाय आङो फोरमायगोन। बेफोरो जाहैबाय फिजिशियान, सार्जन, नेफ्रलजिस्ट, निउरलजिस्ट, कार्डियलजिस्ट, इउरलजिस्ट, गेस्ट्र'एन्ट्रलजिस्ट, ENT, डेन्टिस्ट, पाल्मोनोलजिस्ट, आरोबाव गायनोकोलजिस्ट, अर्थोपेडिशियान, एन्डोक्राइनोलजिस्ट, साइकियाट्रिस्ट, डार्मेटोलजिस्ट, एन्ड्रोलजिस्ट, पैथोलजिस्ट, रेडियोलजिस्ट, एनास्थेसियोलजिस्ट, एस्थेटिक फिजिशियान, कस्मेटिक सार्जन बेफोरबायदि गोबां रोखोमनि डक्टरफोर थायो। स' बेफोरबायदिनो गुबुन गुबुन स्पेशलिस्ट डक्टरफ्रा बेबायदिनो गुबुन गुबुन रोखोमनि रोगनि पेशेन्टफोरखौहाय माने बेमारि पेशेन्टफोरखौहाय बिसोरो नायो। बेफोरनि गुनैनो सঠিक स्पेशलिस्ट डक्टरनो जुदि सঠিक बेमारखौ जुदि दिन्थिनो हायाब्ला गोबाङैनो रं ट्रिटमेन्ट जाबाय थायो आरो पेशेन्टफ्रा फाहामजानायखौ मोननो हाया। बेसिकेलि डक्टर जानोब्लालाय MBBS डिग्रिया थाग्रोखानांगौ, नाथाय स्पेशलिस्ट डक्टरफ्रा आरोबाव MBBS नि उनावहाय बिसोरो मोनसे पार्टिकुलार टपिकखौ लानानै बिसोरो पोस्ट ग्रेजुएशन हायार डिग्रिखौ स्टाडि खालामनानै माने स्पेशलिस्ट डक्टर जायो। बे MBBS डक्टरफ्रा गासैबो जेनेरेल पेशेन्ट जेसेबां मानि गोरलै गोरलाम जेसेबां पेशेन्ट दं गासैबो रोखोमनि पेशेन्टफोरखौ MBBS डक्टरफ्रा नायो। दा आङो प्रथमावनो फिजिशियाननि बारै आङो बुंनो सानो। फिजिशियाना सोर? बे फिजिशियाना माबादि बेमारिफोरखौहाय नायो? फिजिशियाना जाहैबाय मेडिसिन स्पेशलिस्ट, जायहा गोरलैनिफ्राय गेदेरसिम गासैखौबो मेडिसिनजों ट्रिटमेन्ट खालामो। खिन्थु बे फिजिशियानफ्रा अपारेशन खालामा, बिसोरो मुलिजों पेशेन्टखौ ट्रिटमेन्ट खालामो। जेरखम गासैबो जेनेरेल पेशेन्ट लोमजानाय सानाय, मेलेरिया, टाइफयड, डेंगु, जेसेबां खिनाय गबानाय हर एक रोखोमनि जे जेनेरेल पेशेन्ट जायो बे जेनेरेल पेशेन्टफ्राखौ बे फिजिशियानफ्रानो नायो। बे पेशेन्टफ्राखौ विभिन्न रोखोमनि परीक्षा निरीक्षा टेस्ट ब्लाड टेस्टफोर खालामनानै डायग्नोस्टिक टेस्ट माने सोनोग्राफि, एक्सरे, MRI, CT स्केन बेफोरबायदि जेसेबां रोखोमनि परीक्षा निरीक्षा बेफोरखौ बिसोरो खालामनानैहाय पेशेन्टनि प्रब्लेमखौ बिसोरो नागिरनो आरो बिनि उनाव बिसोरो गासैबो रोखोमनि टेस्टफोरखौ खालामनानै नायनानैहाय जुदि पेशेन्टनो गुबुन स्पेशलिस्ट डक्टरनि रिकमेन्डेसन बा रेफारेन्स नांगौब्ला बिसोरो पेशेन्टखौहाय बिसोरो बेबायदि स्पेशलिस्ट डक्टरफोरखौ दिन्थिनायनि उनावहाय बिसोरो रेकमेन्ड खालामो। स' बिनिखायनो जिखुनु जेनेरेल प्रब्लेमनि उनावहाय प्रथमावहायनो फिजिशियान डक्टरखौहाय कनसाल्ट खालामनांगौ। बेनि उनाव आङो सार्जननि बारै बुङो। सार्जना सोर? सार्जना जाहैबाय जायफ्रा अपारेशन खालामो बिसोरखौ बुङो सार्जन। बे सार्जनफ्रा जे बेमारफ्रा मेडिसिनजों हामा माने मुलिजोंहाय हामा आरो अपारेशन खालामोहाय दरकार बेफोरबायदि पेशेन्टफोरखौहाय बिसोरो अपारेशन खालामनानैहाय फाहामनायखौ होयो। जेमन गल ब्लाडारनि स्टन, एपेन्डिक्स, एबडोमिनेल एब्सेस बेफोरबायदि गोबां बेराम जे बेरामफ्रा मुलिजोंहाय हामा बेफोरबायदि बेमारिफोरखौहाय बे सार्जन डक्टरफ्रा अपारेशन खालामनानै फाहामनायखौ होयो। नेक्स्ट आङो कार्डियलजिस्टनि बारै बुंनो सानो। कार्डियलजिस्टआ सोर? कार्डियलजिस्टआ जाबाय हार्ट स्पेशलिस्ट डक्टर। जिखुनु रोखोमनि हार्टनि समस्या जेमन खायफानि चेस्ट पेन माने जेरबा सानाय, स्ट्रोक जानाय, हार्ट एटाक जानाय, हार्ट फेलियर, एबनर्माल हार्ट रिदम माने जोङो हार्टनावहाय सब समय मोनसे दुब दुब जोङो आवाजखौ खोनानो मोनबाय थायो। बे आवाजाबो मोनसे नर्माल फ्रिकुवेन्सियावहाय जाबाय थायो आरो बे आवाजा जुदि नोङो इरेगुलार जायोब्ला एनजाइना माने पानि सानाया आगसि आखाइजों छालांनाय, ब्लाड प्रेशर, कर'नारि आर्टारि डिजिज, मायोकार्डियेल इनफार्क्शन, हार्ट डिजिज, ब्लकेज जानाय बेफोरबायदि गासैबो हार्टनि समस्या प्रब्लेमफोरखौहाय बे कार्डियलजिस्ट डक्टरफ्रा नायो।
लोगोफोर दिनैनि बे भिडिअआवहाय आं बे मानिखौल' बुंथ'नोसै आरो फैगौ नेक्स्ट भिडिअआवहाय आं बाखि जेसेबां माने डिपार्टमेन्ट दंबावो बेफोरखौबो आङो बुंलांबाय थागोन मानोना भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामोब्लाबो नोंथांमोना बरिं मोनगोन खोनासंनोहाय धैर्य हारा जायो बेखायनो आङो बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै बेबादिनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैब्ला आंनि चेनेलखौ लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनोहाय दाबाव। Thank you guys, thank you for watching. See you in the next video and take care. Bye bye.